खातेरा बुंबाय नै बिनानाव मेथाइ सुरानो जायलै संसारनि महरा बेसे मोजां आयौ बेसे मोजां जाबाय दे आदा जाबाय बिदिनो मेथाइखौ लाना फैबाय न'आव मोनायाव रियासल हैबाय संसारनि महरा आयौ आफादगिरि आरो बेवहाय बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आबुं लेङाइ आफादगिरि बिथां रबियति नार्जारिजों एसे सिगाङावसो बिबुंथि लाखिलांनाय जोंनि इउपिपिएल दोलोनि CWC मेम्बार बिनानाव हेलेना स्वर्गियारि आरो बेवहाय जिरायनो हानाय इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानानै खामानि मावनाय गासै दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे समस्तिनि मानिजाथाव बिजाथि बिथां आरो बेवहायनो बाहागो लाफैनो हादों पासनाय सेरफांनि बिजाथि बिथां कृष्णगुरि आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन दा गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय बिराद बुरजा हिन्जावफोरजों बरायजानो मोनबाय मा साननानै बरायखो गावसोरसो मिथिगौ आं एसे आन्दाज लादों आंबो साइक'लजिनि स्टुडेन्ट नालाय गोबाङानोथ' गैलाबो फसायनानैबो आर'नाइ फालि सुनाय दं सोरबा सोरबा आरो बिजामादैयावबो फसायनाय दं सोरबा सोरबा बिगुमै हिसाबैबो फसायनाय दं दा आंहासो सोर सासेखौ लानो सोर सासेखौ गारहरनो ओरैजे सानलायलांबाय थेवबाबो एसे जोबथारनायाव सफैनाय माबा एसे बिमा साइसआ मोजां फिसाजोआ मोजां जागोन बेखौ बिमाखौ नायनाय हिसाबै आजिखालि आरो एडभान्स बुकिं जाना थायोना अबसे जेबो नंला 10-15 दिन गोसोआरि आजिखालि जेबो नङा दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन बिराद बुरजा मानसि जमा जादों मोनफ्रोमबो मिथिङाव बेबायदिनो खेरगाव समस्तियाव मानसि जानायखौ नुदों दा ओंखायनो आङो रागा जोंलाय लांबाय लेंहरबाय थायो देरहाखागोनावलाय मानो मिथिं खालामबाय थानांगौब्रा फैसा खरस जायो आं न'राय मिथिं लेंलायनांलालै देरहाखासिगोन थेवबो मिथिं लेंबाय थायो जियानो जा फैसाखौ बुरजा हरनो होननायखाय फैबायना 2 लाखसो हरनो होननानै बुङो गेदेरायाबो फैफानो नागिरदोंमोन लाफायाखैना आखला बारा मोजां आरो फैसाखौ बारा थगायनानै लानो नागिरबाय आखलाबो बारा मोजां नङा नालाय खालि गावखौ हाबा जायाखै रायजो होननानै बुंना लाफैगोन आंहासो बाजिलायलाङो बोराय हद' फिसालायानो दङ हाबाया आंसो जायाखै आंनो बुंनानै लाया बिहासो आगोल बुंनानै लाबाय थायो इन्दिराया फिसाला दं फिसालानि नामाव माबा खारि थावा गाज्रि थावालै इन्दिरानि फिसाला नामा बसुमतारिसो फाग्ला नामाबो बिदि थायो नालाय जोंना गाज्रियाव बिराद उसुबिदा जायो नोंथाङा दंना गैयालाय ना गाज्रि नांगौ जायो फाग्ला नामाबो बिदि थायो नालाय इन्दिरा फांसौनि खामानि थारमाने ओरैजाय जादोंलाय रायजोफोर बै इन्दिरानि फिसालाया जोनोम जाबाय थानाय समाव मेन्देलाया फायखानायाव खिबाय दंमोन आरो बेबायदिनो फायखानायाव खिबाय थानायावनो मेन्देलानि फिसालाया जोनोम जाबाय ओजों मेन्देला बिमाया नागिरबाय बहा थांदों बे फाग्ला मेन्देला खामसावा ओइ फैला आयं बहा थांदों बे मेन्देला खामसावा फिसाला जोनोम जाबाय मा नाम दोननो बे जाहैबाय आं बे फायखानायाव खिबाय दंलै आयं फायखानायाव दरजा बुहैबाय मेन्देला बिमाया ओइ मेन्देला खामसाव फिसाला जोनोम जाबाय मा नाम दोननो नोंलाय ओजों आरो मेन्देला खिनायाव थां खिबोदों ओरै थांबाय आरोखि ओइ फाग्ला मा होननाय जादों बेलाय जाबाय बिमाया फिसाला जोनोम जाबाय होनदों मा नाम दोननो ओजों आरो मेन्देलानि खिबोदों खेबसे ओरै थांबावबाय आरोखि
बिमाया सानबाय आयो फाग्लाया नामखौ बेबायदि दोनथांसैलै सिबुआसो माथो होनदों मेन्देलाखौ बुंनाय बायदि बुंबाय आरो हा दोननोबालाय बिदिनो दोनदो आरो रावनाबो गैफेरबायाबो थाथोंसै दे बेबायदिनो होननानै बे दिननिफ्राय मा मेन्देलानि फिसाला नामा बुथारदो रायजोखौ आं थगायाखै दे बे मेन्देला खामसावासो थगायो दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन सिगाङाव गोबांथार बाथ्रा बुंलांबाय बिसायख'थिनि सोमोन्दै आंखौथ' बुंदोंमोन बिसायख'थिनि सोमोन्दै बुंनांलालै होननानै बुंनांगोनब्रा एसे नङा होमबा रायजो दा गोबां जायगायाव गिदिंबाय समाबो गोलाव जाबाय नालाय बिसायख'थिया दा गोबां समाव जेब्ला जोङो गिदिंहैदोंमोन 1 नाम्बार समस्तिनिफ्राय लानानै 40टा नाम्बार समस्तिसिम गिदिंबाय क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बै समावहाय गोबां जायगायाव मा जादोंमोन बेबायदि इउपिपिएलनि मिथिं जाबाथाय लारि बिबा फ्लेग गायना बरायोमोन बे जोंखौ जों सानखायोमोन बेबायदि लारि गोदान जुदि बिपिएलनि फ्लेग नुदोंबाथाय साननानै लादो बे खाथि खाला इउपिपिएलनि मिथिं दंसै जों मिथिखायोमोन आरोखि दा बिसोरनिया थारमाने गावसिनि सापर्टारनिख्रुइ फ्लेगासो बारा जानानै दङ रायजो राजा नोंथांमोन गैला बिसोरजों सापर्ट होग्रा जों गिदिंनानै नुबाय गोबां जायगायाव गिदिंबाय मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो समस्तियाव गामि हाबबाय गिदिंबाय बिनि उनावहाय नुनो मोनबाय दिनैनि दिनाव बिपिएल हिसाबै गामि दरसेयाव खोब दङब्ला न'खरब्रै न'खरबा गिदिरथार गामि दंबाथाय 10-15 गिदिरल'सो रायजो राजा नोंथांमोन तारमाने दिनैनि दिनाव बर'फोरनि गेजेराव 80%आनो दिनै इउपिपिएल हान्जानो भट होनो नागिरदों मानोना दिनैनि दिनाव बिपिएलआ जाहैबाय गंसे गोजा परिथक मन्दिर बे मन्दिराव फुजारि थालिया जि मन्दिराव फुजारि थाया बेवहाय भगबान थाया जि मन्दिराव भगबान थाया बेवहाय भक्तआ थाङा जि जायगायाव भक्तबो गैया भगबानबो गैया बे जायगायाव फुथिकासा बासा लायो रायजोखौ दा बेबायदिनो बे शिबा मोनसे गोजाम मन्दिर बेयाव फुथिकासासो बासा लानानै दङ ओमफ्राय कर'ना भाइरास नांदोंमोन होननाय खोनादों आं ओंखायनो बिपिएलनिखौ गिनानै खारबोगासिनो दं बिपिएलनिफ्राय इउपिपिएलआव रायजो राजा नोंथांमोन दा जियानो जा सिगाङाव गोबां खोथा बुंलांबाय निश्चय दा आंबो फंनैसो बुंनो नागिरदों दा बिनि सिगां आं बुंगोन आंबो सासे केन्डिडेटसोमोन रायजो राजा नोंथांमोना खोनादोंना खोनायाखैमोनथाय खोनादोंमोन ना खोनादोंना आंखौ सिमांसो नुदोंमोन नामाब्रा आं सानखांलायसै आरो केन्डिडेटसोमोन आंबो बोरैबा इउपिपिएलसो जाफैगारबाय ओंखायनो सिमांसो नुदों नामाब्रा सानलायलाङो आं आरो बे फाग्ला मेन्देलानि थाखायनो केन्डिडेट जादोंमोन आं बे बुंबाय सुवादा ओइ फैलाजों सिनेमायावबो केन्डिडेट जाबाय थानोसै नामा मोगथाङावबो जानांगौलै जाहैबाय आंबो नोंजों एबार मोगथाङाव पिए जागोन सिनेमायावबो पिए जानांगोन ओरै जाबाय पिए माने माबा फैसा जानाय जायोमोन मेन्देलायासो होनदोंलै दा बेबायदि ब्रा बुंनायखाय मेन्देलाजों आंजों साइकेलाव गाखोनानै जों नमिनेसन हैबाय नमिनेसन होखांनानै आंबादिफ्रा सोंबाय आंनियाव गैला सार नोंसिनि समस्तियावथ' बिराद गिदिर मानसि दङ केन्डिडेटआ तारमाने जोंनि समस्तिया जाबाय 22 नं कक्लाबारि बे 22 नं कक्लाबारि समस्तियाव जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटआ जाहैबाय जोंनि मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर' आरो बिपिएलनि केन्डिडेटआ जाहैबाय धीरेन बर' सानैबो गिदिर मानसि दा बेखायनो सोंबाय आंखौ इसिबां गिदिर मानसि थानायाव नों माबोरै माने देरहागोन होननानै केन्डिडेट होखो जानानै सोंबाय आं होनबाय आंनि आगदाखैजायथ' दङ प्रमद बर' सार बिटिआरनि सासे सागानगिरि आगसिखैजायबो दङ धीरेन बर' सार बिथाङाबो बिटिआरनि सासे सागानगिरि गेजेराव आं हारसिं महरगिरि इलेक्शननि रिजाल्टनि उनाव नुगोन बे फैलाया बेसेबां दादागिरि बेबायदि होनना मेन्देलाजों आंजों फैफिनबाय दाना
मेन्देलाखौ सोर फंखि होखोथाय खारखोमानानै थाबाय मेन्देलाया नागिरबा मोनला फन हरबाय फनबो रिसिभ खालामला दाथ' फनखौबो सुइच अफ खालामबाय देथा जाखोसै ना माखोसो देथा जायोब्लाबो मोजां जायो साबसिनआ दा बेबायदिनो आंहा केन्डिडेट जानानै थाबाय आरोखि जोंनि कक्लाबारि समस्तियाव दा केन्डिडेट जानायनि उनावहाय जोंनि समस्तिनि माखासे रायजो राजाफ्रा आंजों रायलायफैबाय आंखौ बुंफैबाय फैला भाई नों मा सानमारखो जोंथ' दिनै सोलायनायनि खोथाखौसो सिन्था खालामदों परिबर्तननि खोथाखौसो सिन्था खालामदों गतिके नोंथाङाबो जोंजों सोलायनायाव थायोब्ला मोजां जासिगोन नामा परिबर्तनावनो थायोब्ला मोजां जासिगोन नामा जोंखौ खावनै खावथाम खालामनांला जोंखौ बोखावनांला होनबाय ओमफ्राय रमिअ फिसाराबो आंखौ सिगिहैबाय आंनि स्कुलाव थांनानै ओइ फैला जों एक्सुवेलि बारा चेलेन्ज खालामनो हादे जाहैबाय बेबायदिनो चेलेन्ज खालामनानै हले खुगावनाय दंलै जाबाय आंखौ गियाखै बे सिगिनाय दा जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा बिदि बुंनायखाय आंबो एसे साननानै नायबाय स्टाडि खालामनानै नायबाय जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा मा सानमारदों माथो सिन्था खालाममारदों बिजिरनानै नायबाय स्टाडि खालामनानै नायबाय बिनि उनाव नुबाय जोंनि कक्लाबारि समस्तियाव जेसेबांखिनि इडुकेटेड मानसिफोर दङ लेखा गोरों सेंग्राफोर दं BA पास MA पास मास्टारफोर प्रफेसारफोर साननो हनो रोंनाय बुद्धिजीबीफोर दङ बिथांमोनानो गासिबो परिबर्तननि खोथाखौनो सिन्था खालामदों सोलायनायनि खोथाखौनो बिथांमोनाबो सानदों बेखायनो आङो सानबाय जोंनि कक्लाबारियावथ' सोलायसिगोन परिबर्तना जामारसिगोन किन्तु कक्लाबारियाव सोलायनानै मा जानो कक्लाबारियाव परिबर्तन जानानै मा जानो क'क्राझार चिरां उदालगुरिनि रायजो राजाफ्रालाय माथो सानदोंनो बेखौबोथ' आं बिजिरनांसिगोन स्टाडि खालामनायना नायनांसिगोन होननानै आङो स्टाडि खालामनानै नायबाय स्टाडि खालामनायनि उनाव नुबाय दिनै दुलाराय बिटिसिआवनो जेसेबांखिनि इडुकेटेड मानसिफोर दं साननो हनो रोंनाय बुजिनाय मानसिफोर दं दिनै बिथांमोनानो गासिबो सोलायनायनि खोथाखौ सिन्था खालामदों परिबर्तनखौ लुबैदों आरो बेबायदिनो दिनै बिटिसिआव परिबर्तननि मोनसे सुनामि फैदों जाय सुनामिनि गेजेरजों इउपिपिएलआ सरकार खुंनो थांबाय दङ दा बेखौ आं बुजिनानै मोनबाय बुजिनानै मोननायनि उनाव आंबो सानबाय सঠিक समय सঠিक सिद्धांत लबा लाभो নহলে বিপদ হব খেলা খাবো राइट टाइम राइट डिसिजनखौ लानांसिगोन आंबो सम थानायावनो बेबायदि होननानै आथुर आथुर एखेबारे नमिनेसनखौ बोख्लायनानै आं इउपिपिएल दलाव जगदान खालामनो रायजो राजानि आरो इउपिपिएलआव जगदान खालामनानै दिनै बे 7 मासा इउपिपिएलनि जानानै मोनफ्रोमबो समस्तियाव गिदिंबाय दं रायजो राजाफोरजों रायलायबाय दङ रायजो राजाफ्रा मा सानदों रायजो राजाफ्रा माथो सिन्था खालाममारदों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजादों मत बिनिमय खालामदों बुजिदों आरो बुजिनानै नुबाय बे सोलायनायनि खोथाखौ परिबर्तननि खोथाखौ 2014 मायथाइनिफ्रायनो माखासे इडुकेटेड मानसिफ्रा साननो हनो रोंनाय मानसिफ्रा सिन्था खालामदोंमोन आरो बिथांमोना 2014 मायथाइनिफ्रायनो सोलायनांगौनि सार्थआव भट होबोबाय थादोंमोन किन्तु दिनैनि दिनावहाय बै इडुकेटेड मानसिफोर साननो हनो रोंनाय बुजिनाय मानसिफ्रा मोनसे सिद्धांत लादोंनो जे जोङो खालि सोलायनायनि थाखाय भट होबाय थाबाल' जानाय नङा सोलायहोथारनांगौनि सार्थ एबार जोङो रायजो राजाफोरखौबो बुंनांसिगोन रायजो राजाफोरखौबो खावलायहैनांसिगोन होननानै दिनै गोरों गोरा साननो हनो रोंनाय मानसिफ्रानो इउपिपिएलनि जानानै खामानि मावबाय दं इउपिपिएलआव जगदान खालामबाय दं रायजो राजा नोंथांमोन आरो मोनसे समावहाय जेलानिखि बे इउपिपिएल दोला पिसिडिआर हिसाबै दंमोन हठात 2015 सनाव खालि बर'फोरनिल' भट मोनदोंमोन बेबो बर'फोरनि गासैबो भट मोननो हायाखैमोन मानोना पिसिडिआरफोरखौ बिजेपि मानसिफ्रा अबेबा गामियाव केम्पिं खालामनो थाङोब्ला होसोनानै हरोमोन बबेबा जायगायाव दोला होदोंमोन केम्पिं खालामनो हायाखैमोन आरो बे समावहाय रावबो गुबुन जाथिनि भटखौबो मोननो हायाखैमोन बे समावबो बे पिसिडिआरआ 7टा समस्तियाव देरहादोंमोन रायजो राजा नोंथांमोन दिनैनि दिनावहाय गासै रायजो राजाफ्रानो दिनै इउपिपिएल हान्जाखौ बरायदोंसो रावबो होसोनोबो हायाखै रावबो धमकि होनोबो हायाखै मानोना बे बोथोरा बारलांबाय दिनै मोनफ्रोमबो गामियाव इउपिपिएल दोलोआ थांनानै केम्पिं खालामहैदों रायजो राजाफ्रानो लेंहरदों जे नोंथांमोनाबो जोंनि गामियाव फैदो
जोंनि गामि ओनसोलाव केम्पिं खालामफैदो देग्लाय जोंबो सोलायनायनि खोथाखौनो सिन्था खालामबाय परिबर्तननि खोथाखौनो सिन्था खालामबाय बेबायदि बुंदोङो आरो बेबायदिनो जोङो मोनफ्रोमबो समस्तिनि मोनफ्रोमबो ओनसोलाव गोबां गामिफ्राव केम्पिं खालामबाय आरो केम्पिं खालामनायनि उनावहाय जों दिनै रोखा जानो हाबाय जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा समस्ति दङ बे 11टा समस्तिनिनो बिपि बा दिनैनि दिनावहाय बबे मोनसे समस्तियाव देरहागोन जों दासिमबो नागिरनानै मोनाखै रायजो राजा नोंथांमोन किन्तु जों इउपिपि हिसाबै जोंनि बाक्सा जिल्लायाव 6टानिफ्राय 7टा समस्तियाव देरहागोना दिनैनि दिनाव रोखा जाबाय कनफार्म जाबाय रायजो राजा नोंथांमोन दा बेबायदिनो चिराङाव 7टा समस्ति दङ चिराङाव 7टाबो समस्तियाव देरहानानै इउपिपिआ सेन्सुरि मारिनो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन बेखौ रावबो दिनैनि दिनाव होबथानो हालिया चिरांनि मानसिफ्रा जोंखौसो होनो उदालगुरिखौ बारा बिसास खालामजायामोन होननानै थांनायावबो मोनसेबो देरहायाखै होनना बुङो नोंथांमोनासो एबार मा सानमारदों मिथिला बै चिराङाव बिपिबा मोनसेल' देरहाखादोंमोन खाम्फा बरगयारिया 2015 सनाव बेबो माबा बे बिलिफां समाव काउन्टिंआव लाइटखौनो सोट खोमोरना बहानिफ्रायबा रिजेक्टफोरखौ खनथुमलाबायना आइथि सानाव देरहादोंमोन खाम्फा बरगयारिया देग्लाय लाइटखौ गोमोरला जिनिखौ दंखायो जिनिखौ गाज्रि जाबाबो इनभार्टार दंखायो माबोरै देरहागोन खाम्फा बरगयारिया एबार आरो बै समावहाय बे खाम्फा बरगयारिनि समस्तियाव आदिबासि नेपालि बेंगलि मुस्लिमफ्रा खाम्फा बरगयारिनो भट होदोंमोन किन्तु दिनैनि दिनाव बै आदिबासि बेंगलि मुस्लिम नेपालिफोरनि गासै लिडारफ्रानो दिनै इउपिपिएलआव जगदान जाजोब्बाय आरो इउपिपिएल 70% भट होनो नागिरबाय दा गतिके खाम्फा बरगयारिया जेंनाया खाथां जाबाय रायजो राजा नोंथांमोन बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाव 12टा समस्ति दङ 12टानिनो गाबोननि दिनाव जुदि इलेक्शना जायोबा बे इउपिपिएल दोलोआ 8टा समस्तियाव देरहानो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन आरो हाग्रामा महिलारिया देग्लाय मोननैबो समस्तियाव जेननो थांबाय दं मोननै समस्तियाव गेलेदों बियो हाग्रामा महिलारिया मोनसेया कुसुगावखौ मा लांखौनो गारनानै बेबायदि जानाय नङालै बेयाव होननानै दा देबोरगावआव गावनि हम समस्तियाव दा बेवहायबो मा होनदों रायजो राजाफ्रा मिनिदों हाग्रामा महिलारिखौ मानो मिनिदों 17 बोसोर हाग्रामा महिलारिया बे देबोरगाव समस्तिनिफ्रायनो बिटिसिनि सिट जाबाय थेवबो बिथाङा जों रायजो राजाफोरखौ गावनि रायजो राजाफोरजों बिसासाव लानो हाया गावनि सायाव कनफिडेन्स गैया नोंगोना रायजो राजा नोंथांनि 17 बोसोर सिट जाबोनाय मानसिया गावनि समस्तिजों आरो मानो बेलेग मोनसे समस्तियाव गेलेहैखो बिनि ओंथिया मा बेहा बिसास गैलिया रायजो राजानियाव गावनि सायाव बिसास गैलिया गावनि सायावनो सन्देह दं रायजो राजाफ्रा आंखौ मोजां मोना मानो मोजां मोना रायजो राजाफ्रा नङा होमबा निश्चय बियो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावाखै प्रफुल्ल महन्तआ मालाबा जेनफेरदों नामा प्रफुल्ल महन्तआ जेनफेराखै मालाबाबो कारण बेहा कनफिडेन्स दं रायजो राजाफोरनि सायाव दिनै हाग्रामा महिलारिया 17 बोसोर बिटिसिनि सिट जानानै गावनि समस्तिनि रायजो राजाफोरनि सायावनो बिसास गैया गावनि सायावनो बिसास गैया दा बेबायदिनो क'क्राझाराव हाग्रामा महिलारिया मोननैबो समस्तियाव जेननो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोननि उदालगुरि जिल्लायावबो जोंथ' नुदों खोनादों गोबां जायगायाव बिपिबा केम्पिं खालामनो हायाखै बिपिबा बेबायदि रायजोफोरखौ गेदारिं लानानै मिथिं खालामनो हायाखै बिसा बिसास गैया मिथिं गिदिर खालामगोन मानसि जायाबा लासिं जागोन बेबायदि होननानै बिथांमोना बेबायदि मानसि गेदारिं खालामनानै मिथिं खालामनो हायाखै बिपिनि गोबां दैदेनगिरिफोरखौ केम्पिनारफोरखौ नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लानि गोबां गामिफ्राव हाबनो होआखै दा ओंखायनो बिथांमोना मा खालामदों बै साफा सानै गावसोरजों जायफोर एनडिबिफोर दङ बिसोरखौसो केम्पिं खालामनो होदों दा बिसोरखौबो गोबां गामिनिफ्राय होखारहरफिनदों जों मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव नुदों रायजो राजाफ्रा बिथांमोनखौबो कुइसन खालामदों नोंथांमोननि उदालगुरि जिल्लानिया नोंथांमोना जेब्ला एबसुजों लोगो नांनानै गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदोंमोन रेल लामा होबथाहैदोंमोन राजा लामा होबथाहैदोंमोन अफिसारफोरखौ होबथाहैदोंमोन बे आन्दलनाव जेब्ला जों नोंसोरजों थांफादोंमोन बिपिएफनि मानसिफ्रानो जोंखौ होबथादोंमोन बिपिएफनि मानसिफ्रानो धमकी होदोंमोन आरो दिनै नोंथांमोना बेफोरबायदि पार्टिजों लोगो जानानै
जोंनाव भट बिनो फैदों जों नोंसोरजोंबो रायलाया होननानै थिनहरफिनदों दा बेबायदिनो नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लायावबो 6थानिफ्राय 7टा समस्थियाव देरहागोना इउपिपिएल हानजाया दिनैनि दिनावहाय 100% कनफार्म जाबाय रायजो राजानो आरो बिसोरनि गेजेराव नोंथांमोननि बे भेरगाव समस्थिया 2 नाम्बारावनो दङ देरहागोना मिथिबाय रायजो राजाफोर दा बेबायदिनो इउपिपिएलआ 27टानिफ्राय 30टा समस्थियाव देरहानानै सरकार खुंगोना दिनैनि दिनाव रोखा जाबाय गेरेन्टि जाबाय 100% जाबाय रायजो राजानो थांबाय बेखौ रावबो हमथानो हालिया दा जोङो मानो सोलायनायखौ लुबैदों मानो परिबर्तनखौ लुबैदों जोंथ' बुंबाय दं सोलायनाय परिबर्तन आरो सोलायनायनिनो मोनसे धोवा फैबाय दङ जोंनो मायाव सोलायनाय नांगौ माबायदि परिबर्तन नांगौ जोङो दिनै बयबो हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों 17 बोसोर बिटिसिआव सरकार सालायनानै जों रायजो राजाफोरनो मा होबोखो मा होदिया मा मोननांगौ दंमोन मा मोनाखिसै जों दिनै बयबो हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों आरो हिसाब खिथाब खालामनायनि उनाव जों नुबाय बे 17 बोसोराव बिपिएफआ जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ जब कार्डनि मुङाव थगायबोदों न'नि आइडिनि मुङाव बिथांमोना जाख्ल'बोदों साख्रिनि मुङाव फालांगि खालामबोदों आरो बे 17 बोसोराव बिथांमोना 12 लाखनिख्रुइबो बारा बेकार अनजिमाखौ बांबोदों मानोना बिथांमोना बेकार मानसिफोरखौ बोरै हमस्टाबो होनांगौ बिनि मोनसेबो पलिसि लायाखिसै जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि जब कार्डनि फैसाखौ बिथांमोना जाख्ल'दों नोंथांमोननि जायगायावनो मा गामि मोनबावबाय दिनैनिफ्राय मास मोनसे सिगां जेब्ला आं केम्पिं खालामनो फैदोंमोन रायजो राजाफ्रा बुंदों सार जोंनियाव जब कार्डनि नामाव एकाउन्टआव फैसा हाबोब्ला मेम्बारफ्रा चेयारमेनफ्रा गारि भारा लानानै जोंखौ बेंकआव लानानै थाङो बिनिफ्राय 1500 हाबोब्ला फैसाखौ दिहुननो होननानै 1200खौ गावसोर लानानै जोंनो बेंकआव थांनायनि 300 थाखा हाजिरासो होयो होननानै बुंदों नोंथांमोननियावबो बेबायदि जादों नामा रायजो राजा जादों गोबां जायगायाव बेबायदिनो जादों जब कार्डनि नामाव फैसा हाबोब्ला मेम्बारफ्रासो सिगां सिथ्लायाव मोनहैग्रोनानै बेसेबां हाबदों होननानै सोङो 1200 हाबदों होनबा 900 थाखाया आंनो हर होननानै बिहैयो नोंना रायजो राजा नोंथांमोन जोंनियाबो हिनजावफ्रा गियो मानोना मेम्बारफ्रा सिगियो एबारखौ आंनो जुदि फैसाखौ हराबा फैगौनिफ्राय नोंनियाव एकाउन्टआव फैसाखौनो सोलानाय नुनो गोनां रायजो राजा नोंथांमोन दा खोथाया जाहैबाय जोंनि बै जब कार्डआव जायफोर खामानि मावो जब कार्डनि साफ्रोमबो माबाया लेबारा बोसोरसेयाव 100 दिननि खामानि मोनथारनो नांगौ रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोना बै बिपिएफआ बै रायजो राजाफोरखौ बेफोर गासिबावबो थगायबोदों दा बेखायनो जों बेफोरनिफ्राय उदां जानो लुबैदों बेफोरनिफ्राय जों उदां जानांगौब्ला जोंनो सोलायनाय नांगोन परिबर्तन नांगोन जोंथ' नुदों दिनै मेम्बारनि आखायाव चेयारमेननि आखायाव गावनिबो जब कार्ड दं हिनजावनिबो जब कार्ड दं फिसालानिबो फिसाजोनिबो जब कार्ड दं गावनियाव गांबा गाहाम जब कार्ड दङ बिसोरनिया खामानि मावलायनाङा ओरैनो हाबबाय थायो नोगोना नोङा रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरनिफ्राय जों उदां जानो लुबैदों दा बेफोरनिफ्राय जों उदां जानो गोनांबा जोंना सरकारा सोलायनो नांगोन जों सोलायनायखौ लाबोनो नांगोन न'नि आइडिनि मुङाव गोबां थगायबोबाय जाख्ल'बोबाय जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ दिनैनि दिनाव बिथांमोना मा बुंदों बै आधार कार्डजों लिंक खालामनायखौ बिपिएफनि मानसिफ्रा मा बुंफैदों बिपिएफनो भट होबासो आधार कार्डआ लिंक जागोन न'नि आइडिखौ मोनगोन होननानै बुंनो गोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि दिनाव बिपिएफआ सरकारानो दंबावो ना मायानो दंबावो जे बिपिएफनो होबासो आधार कार्डआ लिंक जागोन बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन पिएमएवाइनि न'खौ रावबो बिपिएफआ रावबो बिटिसि सरकारा होनो हाया दाननोबो हाया बियो जाहैबाय भारत सरकारनि मोनसे आसुनि भारत सरकारा सिन्था खालामदों 2022 सननि गेजेराव जेसेबांखिनि गोरिब गुन्द्राफोर दङ जेसेबांखिनि न' गैजायै मानसिफोर दं बिसोर गासिबो न' मोनजोबनांगौ होननानै भारत सरकारा मोनसे आसुनि लादों दिनैनि दिनाव मा खालामदों जिहेतु बै आइएवाइ न'नि दिनावहाय बिपिएफनि मानसिफ्रा सोरबा बिबारिनि न'खौ सोरबा माबा लिपिका बसुमतारिनो लुनानै हैदों सोरबा बिस्थिरामनि न'खौ सोरबा समबारनो लुनानै हैदों नोंगोना नङा बेबायदि थगायबोदों ओंखायनो दिनैनि दिनावहाय भारत सरकारा मोनसे खोथाखौ सिन्था खालामदों जाहाथे रावबो थगायनो हाया
रावबो जाख'नो हाया बिबारिनि न'खौ जाहाथे बिबारियानो मोनथारो बिनि थाखाय मा खालामनो नागिरदों जिहेतु जोंनि लिस्टआ बै 2011 सनाव जा इकनमिक सेन्सास खालामदोंमोन जोंखौ नोंस्रा साइकेल दंना गैया नोंस्रा दंखल दंना गैया फायखाना दंना गैया न'आ माबायदि होननानै जोंखौ सेन्सास खालामदोंमोन नंगौना नङा बे सेन्सास हिसाबै जोंनि लिस्टआ भारत सरकारनि आखायाव दंफैयो दिनैनि दिनाव भारत सरकारा मा सिन्था खालामदों जाहाथे रावबो थगायनो हाया ओंखायनो मा खालामनो नागिरदों बिबारि बसुमतारिनि आधार कार्डजों लिंक खालामनो नागिरदों जायनि थाखाय जोंखौ आधार कार्ड लानाय समावहाय आखाइखौबो नायदों मेगनखौबो लादों नंगौना नङा बेबायदि खालामनानै जोंखौ सिनायथि माबा खालामनो नागिरदों सिनायनानै लानो नागिरदों बिनि उनाव जिअ' टेग जाबावगोन सेटेलाइटजों नायबावगोन बे मानसिया बेनो नोंमारगोना नोंमारा बिनि न'आ बेवहाय नोंमारगोना नोंमारा बेफोर गासै डिटेल्स रिपर्टखौ लाखांनायनि उनावसो न'नि आइडिया जानानै फैगोन एबार बेबायदि खालामनो नागिरदों एबार जिहेतु दिनैनि दिनाव इन्टारनेटनि जुग जाबाय बयनिबो पकेट इन्टारनेटआ थाबाय बिनि थाखायनो बेबायदि खालामनो नागिरदों बेखौनो बै बिटिएडनि मानसिफ्रा जोंनि जाम्बा जाम्बिखौ 17 बोसोर जेरैबायदि थगायबोदों दिनैनि दिनावबो थगायनो नागिरदों बिटिएडनो हरोब्लासो न' आइडिया जागोन होननानै दा बेफोर खोथाया मिसा बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन जोङो बुंदों जों सिन्था खालामदों 2022 सननि गेजेराव जायफोर गोरिब गुन्द्राया बे न'नि आइडिखौ मोननो हायाखिसै न' मोननो हायाखिसै बिसोर साफ्रोमबो गोरिब गुन्द्रानो बड'लेण्ड आवास योजनानि गेजेरजों इउपिपिएलआ सरकाराव फैनायनि उनावहाय बिथांमोननो गासिबो न' लुनानै होजोबनो नागिरदों जोङो दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनो सोलायनाय नांगोन परिबर्तनखौ जों लाबोनो नांगोन गोरों गोरा मानसिफ्रा दिनै बेफोर खोथाखौनो सिन्था खालामदों दा बेबायदिनो जोंनाव साख्रिनि खोथा होनोब्ला बिटिसिआवथ' जोङो खुनु दिन फैसा होआब्ला साख्रि मोननायखौनो नुफेराखै जायफोर 10 लाख 12 लाख 15 लाख थाखा होनो हादों बिसोरसो साख्रिखौ मोनदों जायफोर बिटिएडनि लिडार बिसोरनि फिसालासो साख्रि मोनदों इएमनि बाय बाहागिनि फिसालाफ्रा साख्रि मोनदों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मोनाखै मानोना जोंनि गोरिब गुन्द्राया 10 12 15 लाख थाखा होनो हाया जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मोननांगौब्ला गावसोरनि सार्टिफिकेटजों गावसोरनि मेरिटजोंसो साख्रिखौ मोननांगोन दा बेफोर जानो गोनांब्ला जोङो सिस्टेमाव सोलायनाय लाबोनांगोन आरो सिस्टेमखौ सोलायनो गोनांब्ला जोंहा दिनै सरकारानो सोलायनो नांगोन हाग्रामा महिलारियाथ' मा होनबाय थायो आमार बिटिसि कुनु आयेन कानुन नाय आरो बेबायदि जानायखायनो बिदि जादों लालु प्रसाद यादवआबो बिदिनो होनोमोनलै बै खानाय गोमोना आलू बिना जैसा सिंगरा नहीं बनता ए लालू बिना बिहार में नहीं चलता आलू गैयाबा जेरै सिंग्रा जाया लालु नङाबा बिहाराबो सोलिया होनना दा बेबायदि बुंबाय थानाया बोराय बैसोआव जेरावसो ख्रब खालामना दं लालुआ गाव दिनैनि दिनाव हाग्रामा साराबो बिदि जागोनसो नामा सानलायलांदों आरो सिस्टेमखौ मानिमाराखैबा आयेन कानुनजों जुदि सोलिमाराखैबा नोंगोना नोङा रायजो राजा नोंथांमोन आयेनाथ' बिनि बेबस्थाखौ लाखादों दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जोङो बयबो सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ जों लाबोनो नागिरदों आरो बे परिबर्तननि धोआनो दिनै बिटिसिआव बारबाय दङ बेखौ रावबो हमथानो हालिया बयबो सोलायनायखौ लुबैदों आंखौ दहायनो बुंदों बिसोरनि भटार्सनिख्रुइ फ्लेगासो बारा जानानै दङ जाय गामियाव न'खरब्रैल' दं बे न'खरब्रैनि मानसियानो गामि गंसे लामा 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 फ्लेग बुंबाय बेबायदिनो दावराव दावसिबो जालायबाय जोंनि गैजाय न'खरबाबो दंथारो 100 गिरियाव बिसोर जुदि लामा लामा बिटिएडनि फ्लेग गायबा दावराव जाया होनबा रायजो राजा नोंथांमोन गारा जोंनानै ओंखायनो मा खालामबाय फ्लेगखौनो बिहरबाय थायो जोंनियाव रायजोफ्रा दा बेसे फ्लेग होखौनो 40,000 फ्लेग होनो हायो नामा जोङो रखम जानानै दं आरो रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो दिनैनि दिनाव जेबो गोनो गोथो गैया जेबो साननो गोनां गैया देग्लाय इउपिपिएलआ जे सरकार दागोन प्रमद बर'आ जे बिटिआरनि चिफ जागोन आरो नोंथांमोननि दावबायसायाबो इएम जानांगौ बिनि दायित्वसो आं खालामनानै रायजो राजा दा बेखिनियावनो आं ओंखायनो खावलायनो नागिरदों सोरबाफोर बिटिएडनिफ्राथ' फैखाया नालाय गरम दंना गैयालाय माइकआ दंना खोनाहैथों बैथांमोनखौबो आं बुंनोसै दावबायसायानो देरहाखासिगोन फेरगाव समस्तियाव इउपिपिएलआनो सरकार
दंमोन मोनसे समाव मेम्बार जानानै मोनजादोंमोन दंमोन मोनसे समाव चेयारमेन जानानै मोनजादोंमोन प्राइमारि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जानानै दंमोन मोनजादोंमोन गाबोननि दिनाव बिटिबा सरकारावनो गैला मोनजानाय नंला ओरैजाय जाफैदों नंगौना नङा इदानावसो ओरैजाय फैजोबदों एबार इउपिपि गैजाय बेखौसो खायदा गोरों होननानै बुंदों आंबो बिटिसिखौ रायलायजोबो खोथा खालामनो लाबाय दा गैला बिटिबा सरकारावनो फैला जेबो मोनजाला बेयाव जेबो मोननाय नंला बेखैजाय थानायनि मानसि दंबावो ओरै फैदो जों गासिबो सोलायनो लुबैबाय नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन लाजिनायनि खोथा गैया बेयाव बेखौ बुद्धियावनि खामानिसो होनना बुङो सोलायनायजों जाय सोलायफानो रोंगौ बेखौ बुद्धियाव मानसि होननानै बुङो आरो बेबायदि मानसियासो साक्सेस जायो सोलायनायजों जाय सोलायफानो रोङा बेखौ जाम्बा होनो बे खुनुदिन साक्सेस जाया नुखा मोनथिखा खोनाखा बिफिरनो थानायनि मानसि दङ ओरै फैजोबदों बारा गोबावबा लानाय नङा नंगौना नङा बारा गोबावबा लानाय नङा ओंखायनो दा मोनायाव सिरि सिरि दावबाय सारजों माबानो जाबाय नांगौबा चेयारमेन माबानो जाबाय गासिखौबो होजोबनोलै नोंबो हाजारसो फैबाबो चेयारमेनानो मोनबाय जेरावबो खोन्थानांगौ जाबाय गासिखौबो रावबो खोन्थानाङा आंबो खोन्थानो हानोसै नंगौना नङा रायजोखौ दा बेखायनो आं खावलायदों फैदो ओरैजाय सोलायनायजों जाय सोलायफानो रोंदों बेखौनो जोङो आप टु डेट होननानै बुङो सोलायनायजों जाय सोलायफानो बेखौ आवाज देखायदों जाम्बाबो होनो जों गोदोनिफ्राय सोलायबोबाय दं मानसियाबो मोख्रासोमोनलै मोख्रानिफ्राय सोलायबोयै सोलायबोयै गुस्लायनानै जों दिनैनि महर मोनबाय आरो जायखौ सोलायनो रोङासै बिसोरखौ दाबो मोख्रा बान्दर सिलपान्जि होनना बुङो नङा होमबा जाय सोलायनो रोंबाय बिसोरखौ मानसि होननानै बुंबाय जाय सोलायनो रोङाखिसै बै मोदोमाव खोमोन थानायफोरखौ बान्दर सिलपान्जि होनना बुङो बेयावलाय मानो थाबाय थानो जों गोदोनिफ्रायनो सोलायबोबाय थादों गोदो बैसोरखौ बाजैमोनखौ साइकेल सलायबा मा होनोमोन साइकेल सलायनाय लामाजों थांनायनि बाथाय आखल गैयि हिनजाव साइकेल सलायनाय ओमफ्राय होनना बुंनो नंगौना दिनैनि दिनाव साइकेल सलायनायखौलाय सोर मा होनो हिनजावफ्रा जिन्स गाननानै बाइक सलायबाय सोर मा होनदों सोलायदों बेखौनो परिबर्तन होननानै बुङो परिबर्तनजों परिबर्तन जाफादों बेबायदि सोलायनायजों सोलायफानो रोङामोनब्ला बै हिनजावफ्रा दाबो थाबायबाय थागौमोन सक बाजाराव थांनाय नङामोन बेफार होनायाथ' बाददों दिनैनि दिनावबो हिनजावफ्रासो बेफार होनानै हौवाफोरनो जाहोबाय दं हौवाफ्राबो न'आव जुमाय लोंनानै ओरै जानाय नंगौना नङा हिनजावफ्रा मैगं फानबाय दाउ गोदाना फानबाय अमा फानबाय हौवाफ्रा लोंनानै बुर'बोरै जाना थाबाय सबबाय सोरबाना हिनजावखौ लाना खाथिना आराम जायना नोंगोना नोङालाय रायजोफोर जों सोलायबाय बेबायदिनो ओंखायनो बैसोरखौबो सोलायनो आं खावलायबाय हमथाबाय थानानै लाब गैयालै बै फुख्रि राननायाव रानथाबनानै फैफानो नाङा ना मावायासो रानथाबनानै फैयो बेवहाय बै ना सेंग्रा रानथाबखानानै फैया बिसोरो ओरैजाय बाब्राब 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 गोदान फुख्रि नागिरनानै दै गोनां नागिरनानै थाङो दिनैनि दिनाव नों सानदोंब्ला आङो बिटिबावनो जाबोबाय मोनजायाबाबो बेयावनो रानना फैजादों जाम्बा साला ओरैबाय नोंगौ आंहा रायजो राजा दा बेबायदिनो जोंनि जायगायाव सासे मेथाइ लिरगिरि दंमोनलै उत्तम चन्द्र साखारि बे रेडिअ'आव गोबां मेथाइ लिरबाय बै मेथाइखौ लानानै खालामनानै दं आं जेबोला नोंनि मुङै समायना नुयो होननाय मेथाइआबो बिनिनो आरोखि बे रेडिअ'आव गोबां मेथाइ लिरबाय बिनियाव दोंसे मेथाइ दंमोन आरोखि सुरखौ गावनो होदों मेथाइआ ओरैजाय संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां रोजाबनो हायोलै नंगौना आबैमोन आरो खानाय लायनो थांबाय नालाय उत्तम चन्द्र साखारिया बुंबाय नै बिनानाव मेथाइ सुरा लिरजायोलै
संसारनि महरा बेसे मोजां आयो बेसे मोजां जाबाय दे आदा जाबाय बिदिनो मेथाइखौ लाना फैबाय न'आव मोनायाव रियासल फैबाय संसारनि महरा आयो मा रोजाबथानसै बिदि मेथाइखौलाय बिदिनो रोजाबा सेलेरजों बिदागोना सेंग्राफोरजों जानाय नङा सोलायनांगोन जाहैबाय बेबायदि होननानै सोलायनायजों सोलायफानांसिगोन बेबायदि होननानै मेथाइनि सुरखौ सोलायबाय जों सोलायना माबायदि रोजाबहैखो बियो संसारनि महरा बेसे मोजां जाहैबाय संसारनि महरा बेसे मोजां आयो बेसे मोजां बेखौनो संसारनि महरा बेसे मोजां आयो बेसे मोजां जाहैबाय सोलायलांबाय दानिया बे मेथाइखौनो आरो दानि जुगनि आबुंफोर सेंग्राफ्रा बुस्थुनिफ्राय लायदों बै दानि सेंग्राफोर बिसोरो खोमायाव गाज्रिखौनो सना गानदों बै बुस्थुफोरखौनो सना गानला बिसोरलाय बैसोर बाबुफोर बायदिया माबा लंपेन्टफोरखौ उसुमायनिफ्राय सिगायावसो आं उनथिंजाय नायबा फिल्मनि थंसे फैलायो गोराखौसो गासैबायना दोनदोंमोनना हानायफ्राबो बबेखौ हाख्लानानै लायो गावसोरसो मिथिगौ ओरैबो हाख्लायो ओरैबो हाख्लायो गेजेरजों थिंगुर बायदि लायो सोरबा खावसेखौ ख्ला हाख्लाना माबा माबि आखिनानै लायो बिसोर दानि आपटुडेट सेंग्रा बिसोरो दानिया आबु सुलेखानिफ्राय मेथाइखौ लानानै फैबाय लाना फैनानै बिसोर माबायदि रोजाबफैबाय मिथिगौना रायजोफोर बिसोर ओरैजाय रोजाबफैबाय आरोखि जुगजों मिलायनानै संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां ओरैजाय जाफैलायबाय आरोखि सोलायलायबाय सोलायनायजों लोगोसे सोलायलायबाय नङा होमबा दिनै बयबो बेखौनो नागिरोबा आलादा निगमखौसो खोनागोन बेबायदि बिसोर सोलायनायजों सोलायफाबाय दिनै बयबो बेखौनो लुबैयो दा बेखायनो आं बुंनाया दिनै जोंबो राजखान्थियाव बयबो सोलायनो नागिरदों सोलायखाथारसिगोन दा बेखायनो सोलायफानायावलाय माथो गाज्रि जानो हेमन्त बिश्व शर्मायाबो कंग्रेससोमोन नंगौना नङा कंग्रेसनिसोमोन 2016 सनाव नुबाय बियो जानाय नंलालाय एबार कंग्रेसजों माथो रायजो राजाफ्रानो सोलायनायखौ लुबैबाय परिबर्तनखौ लुबैबाय 15 बोसोरबो जाबाय सरकारा गतिके एबार जानाय नंला कंग्रेससो बेबायदि होननानै मोनानि गेजेरावनो हेमन्त बिश्व शर्माया बिजेपिआव फिनजा माथो गाज्रि जाखो गाज्रि जादोंबा दा हेमन्त बिश्व शर्माखौलाय सोरथो दालाय माथो होनखो बे जोंनि फिसा मेम्बार बे सेक्रेटारि प्रेसिडेन्टफ्रालाय माखौथो लाजिनांगौ दङ हेमन्त बिश्व शर्मायानो लाजियाखैबा हेमन्त बिश्व शर्माखौ इन्डियायाव मिथियै सोर दङ इन्डियायावनो मोनथिजोबगौ बे मानसियानो हरसेनि गेजेराव सोलायदोंबा बै बिटिएफनि मेम्बार प्राइमारि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायनायानो माथो गाज्रि जानो लाजिनो गोनां गैया बाबदो रावबो आन्दाज लाया नोंगोना रायजोफोर दा बेखायनो आं खावलायबाय गाज्रि मोननाङा दे मोजांसो होनदों खोनाहैदोंबा दा गोलाव बुंला मोनाबायबो न'आवबो थांफिननांगौ रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जिहेतु परिबर्तना जाखासिगोन सोलायनाया फैखासिगोन इउपिपिएलआनो सरकार दाखासिगोन जोङो आसाल' खालामबाय मिजिंल' थिबाय
UPPला सरकाराव फैनायनि उनावहाय जाहाथे गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा आरोबाव खनसे जब कार्डनि नामाव थगायजाया, न'नि आइडिनि नामाव थगायजाया, साख्रिनि नामाव सोबख'जाया, बेखौ जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन नोंना नोंना रायजो राजा नोंथांमोन। दा बेखायनो नोंथांमोनखौ बयखौबो बिसायख'थिया जेब्लानो फैयो अब्लानो नोंथांमोननि बिजाथिखौ बिराद बुरजा भट होनानै देरहाहोनांगौनि थाखाय रावखौबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो दाबाव होननानै आङो खनसे खावलायबावबाय। गोजोनथों, खुलुमबाय, थेंक इउ।